Hi guys, good morning. नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना नायगासिनो the another vlog आं दिनै बाम्पाराव थांगासिनो आरोना बेयाव फिल्म शुटिं दोङो दुर्गा फुजानि थाखाय नोंथांमोना नुनो मोनगोन आं फिल्म शुटिंनि नाम डिरेक्टर गासैबो एक्सनाव जाय मानसि दङ बेफोरखौ नोंथांमोनसिम दायो फोरमायजोबगोन आं दा गासै बाथ्राखौनो मिथिजोबा दा दसे थानानै नोंथांमोना नुनो मोनगोन भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय था जोंहा बे एक्सनाव जा मादारबो दङ मादारा ओंखारगासिनो आं मादारखौ दसे थाना खिन्थिगासिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो होमबा आं दुगैनाय आरोना दुगैनाय बेबायदि गानदों आरोना गाज्रि मोनसे ready ओंखारखांबाय जों दा थांसै डाइरेक्ट मटर ब्लग माने जा मादार खिन्था आरो मादार ओंखारखांबाय एक्सनाव जा मादार हाबदों नालाय मादारखौ एसे रायफोर बुंनो होनोसै आं जिखिनि मिथियो नोंथांमोना नायलांबाय थादो बेयो जोंहानि मादार आरोना शुटिंआव थांनायदो दा मादारा मा बुंगोन बुंनो होदो दे बुंदो आं दा बागानपारा शुटिंआव थांनो ओंखारबाय नैबे जोंहा फिसालानिनो इउटुब चेनेल आं नुजाथिनाय जाथ'वाखैमोन आं नै दिनैसो प्रथम ओंखारबाय दा जों बागानपारायाव शुटिंआव आं थांनायदो जेनेबा आं दा नामखौ मिथिथ'वा दा थांबासो मिथिगोन नोंथांमोना दायो मिथिसिगोन आं थांग्रोनोसै दे बिदिब्ला होमबा भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था फैदो होमबा डाइरेक्ट मटर ब्लग जेनाखि जोङो आब' मिथि माने बेयाव आब' मिथियाबो बाहागो लागोन आरो फिल्म शुटआव फिल्मनि नामा मा होनोमोन राहा आंनि नाम चेनेल दङ चेनेल मा नाम हेपि ब्लग्स हेलौ रायजोफोर खुलुमबाय आंनि हेपि ब्लग्सखौ बयबो सापर्ट खालामदो ना जाय बिथांमोना नायलांदों लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब शेयार खालामना होदो ना सापर्टनि गोनांथि जायो नालाय ओंखायनो दे होमबा आब' औ दे औ थेंक इउ दे लोगो मोनबाय थाखागोन जोंहा अके गाइस नैखि बड'लेण्ड बुब्लि निउस लाइभ फैदो आरोना फंनैसो फिल्मनि बागै सोंथि सोंनो थाखाय आगोलाव मोनहैजोब्बाय गासैबो ओमफ्राय उनजा जोंहा एक्ट्रिसमोन दोङो जों दा थांबाय दोङो आरोना बिखि आब' मिथि ओमफ्राय आरो सिमलानि आदा उत्तममोन नामाथाय एक्टरा आरो बेयाव फिल्मनि नामा दानि बुंखांबायमोन आङो बावगारना दोङो गाइस आरो फिल्मनि डाइरेक्टरा जोंनि खाथिनिनो अमा राजा बेखौ अमा राजा होनबा गासैबो सिनायो आरोना बिनि रियेल नेमा दशरथ आदा दशरथ बर' लिरो आरोना जा मादारा थांबाय दा सिगाङाव आं दा उनखि फल' खालामगासिनो मादारखौ आरो उनजा फैबाय दङ जोंहा एक्टर एक्ट्रिस